जोंनि माखासे एनडिबि जोंनि बिदा फंबायफोरनि केस रिहेबिलिटेसन बेफोरनि खामानिफ्रा सोलिगासिनो दङ मुंख्लं नखरफोरनो जिखिनि अनसुंथाइ होनांगौ बियो लेट जादों कारना महिलारिया दा बे बिटिआर सुक्ति खालामग्राफोरनि बेसेबांबा गोजौसिनाव थानाय सासे लिडार आरो बेबायदि लिडारखौ बेबायदि भाषाजों समालोचना खालामनाया लासिंसिं बाथ्रा जाथिं मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बै समाव गोबां रां जाख्ल'नायनि गेजेरजों बा गोबां स्किमफोरनि रां जानायनि गेजेरजोंसो बिथाङा राजनितिखौ गेलेबोदोंमोन बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि बेंगिरि प्रमद बर' बिथाङासो दा लोगोफोर आरो बुंबावदों जे प्रमद बर' बिथाङा माखासे फैबाय थानाय बा इयं जेनेरेसन लाइमोनफोरनि थाखाय 200 सुबुंफोरनो बा सेंग्रा सिख्लाफोरनो साख्रि होनायनि खोथा 50खौ बिदिनो डक्टर इन्जिनियार डक्टर लाइनाव आरो 50खौ बिदिनो इन्जिनियारिं लाइनाव 50खौ बिदिनो गोबां साख्रि बा बायदिसिनानि खोथा बुंदोंमोन नाथाय बेजों लोगोसे आरो बुंबावदों बिथाङा माखासे एक्स एनडिबिफोरनि मोननांगौ मोन्थायखौ होनो थाखाय बा थैनाय मुंख्लं सुबुंफोरनि मोननांगौ रांफोरखौ होनो थाखाय सरकारा खामानि मावगासिनो दं होननानै बे बिथिंनि गेजेराव दिनै आं नोंथांमोननो भिडिअखौ लानानै फैनाय जादों आरो लोगोसे बे भिडिअआ दिनैनि होननानै दा सान नोंथांमोना बेखौ निस्सय नुखाबायबो मानोना बे भिडिअ 8 मास सिगाङावनो होखानाय भिडिअ फिन खनसे आं दिनै नोंथांमोननो बे भिडिअखौ गोसोखांहोफिननो थाखायसो आं दिनै बे भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैफिननाय जादों मानोना जायफोर मोनदों मोनाखै नोंथांमोना अननानै निस्सय कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहर जायफोर डक्टर इन्जिनियार लाइनाव सोजादोंना सोजायाखै सरकारजों बा प्रमद बर' बिथांजों बिनि सोमोन्दै आं दिनै नोंथांमोननो भिडिअखौ लानानै फैनाय जादों अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो नांथावा बेनो जे रायजोफोरनि थाखाय मा मावगोन बेखौसो बुंनांगौ जेला बिथाङा पावाराव दंमोन अब्लाबो आंखौनो रायबाय थाबाय आरो दाबो बिथाङा आंखौनो रायबाय थादों आरो फारसेथिं बुंदों जे सोर प्रमद बर' सिनाया होननानै देग्लाय बोसोराव 200 फरायसाखौ 50खौ आइएस आइपिएसनि थाखाय 50खौ जोङो एसिएसनि थाखाय 50खौ मेडिकेलनि थाखाय आरो 50खौ जोङो इन्जिनियारिंनि थाखाय रेडि खालामगोन आरो गोबां जोंनि फरायसाफोरखौ बायदिसिना गुबुन गुबुन बिथिङाव जौगानायनि थाखाय माखासे जोङो अलरेडि माखासे स्किम्सफोरखौ जों बानायदों बेखायनो आं बुंदों जे बे असान्तिया रायजो राजाफोरनि गेजेराव गैया जाति जनगोष्ठीनि गेजेराव गैया असान्तिया जादों हाग्रामा महिलारि बिथांनि मेलेमावसो दिनै बै समाव जि दमन नीति सिगिस्त खालामनाय माखासे रां जाख्ल'नाय बै थासारिफोरखौ सृष्टि खालामनानै राजखान्थि खालामदोंमोन बेवहाय गोजोन मोनदोंमोन बेफोरखौ खालामनो मोनैखाय दिनै बिथाङा असान्ति मोननानै सान्ति रेलि खालामदों बिटिआर एकर्डआ बयनिख्रुइ फार्स्ट थाबैनो एकर्डआ इमप्लिमेन्ट जागासिनो दङ माखासेल' एकर्डनि क्लजफोरा इमप्लिमेन्ट जायाखै बिनि थाखायबो जोङो भारत सरकार आसाम सरकारजों रायज्लायगासिनो दङ गुबै बाथ्राया जाबाय जोंनि सिमा अरनायानो गुबै थांखिमोन आरो 60 गामि गोदानै फोसावनानै चिफ मिनिस्टार बिथाङा अलरेडि क्लियार खालामबाय जे जोंनि सिमाया जे अरलांसिगोन बिनि अनगायै जोंनि माखासे एनडिबि जोंनि बिदा फंबायफोरनि केस रिहेबिलिटेसन बेफोरनि खामानिफ्रा सोलिगासिनो दङ मुंख्लं नखरफोरनो जिखिनि अनसुंथाइ होनांगौ बियो लेट जादों कारना जाबाय मा जे होम डिपार्टमेन्टनिफ्राय आरो एसआइबिनिफ्राय माखासे स्क्रुटिनि खालामगासिनो दङ सोर जेनुइन नंगौ नङा आङो फोथायो नैबे बोसोराव जोङो 500निफ्राय 700 नखरनो अनसुंथाइ होनो हागोन रायजो राजानि थाखायसो खामानि मावनांगौ होननानै बुंदों प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारिखौ नंगौ बे बाथ्राया सैथो रायजो राजानि थाखायसो खामानिखौ मावोब्ला बा जाय समाजनि थाखाय खामानि मावो बे बिथाङानो अरायसम जै जागोन आरो अरायसम बेजोंनो रायजो राजाफ्रा लोब्बा लानानै सिथाबनानै थाफाबाय थागोन नङा होमब्ला जाय बिथाङा मोजां मावो बेजोंनो अरायसम रायजोआ दङ जाय बिथाङा गाज्रि मावो बेजों रायजोआ गैया आरो बिथाङा बुंबावदोंमोन जे हाग्रामा महिलारिया प्रमद बर'खौ आं सिनाया होननानै नाथाय सिनायो सिनायनाया मानि खारनाव सिनाया बिनिबो ओंथि थायो नङा होमबा 200 जन सुबुंखौ थारमाने 200 जन फरायसाफोरखौ 50खौ आइएस आइपिएसनि थाखाय बा 50खौ एसएसनि थाखाय 50खौ इन्जिनियारिंनि थाखाय 50खौ मेडिकेलनि थाखाय होननानै बुंदों बिथाङा दा बेफोर थांखियाथ' जोबोर मोजां बाथ्रा नाथाय दिनैनि दिनाव बैफोरबायदि थांखिखौ सोरबाफोर मोनबाय ना मोनाखै आहा बेखौसो गोसोआव सोंलु फैदों जायफोर बिथांमोना मोनदों बिथांमोना मोनबायबा मोनबाय कमेन्ट हर आरो जायफोर बिथांमोना मोनाखै बे बिथांमोनाबो कमेन्ट खालामना बुंहरनो हागोन खिन्थाहरनो हागोन नङा होमबा दानिया फैबावदो जोङो थारमाने एक्स ग्रेसियानि फैसा बा थैनाय मुंख्लं सुबुंफोरनि मोननो गोनां रां एक्स एनडिबिफोरनि बे बिथांमोननि रांखौ होनोसै होननानै बिथाङा 8 मास सिगाङावनो बुंदोंमोन बा बिनि थाखाय खामानि मावगासिनो दं होनना बुंदोंमोन जायफोर बिथांमोना एक्स एनडिबिनि सुबुंफोर बा जायफोर थैजानाय नखरनि सुबुंफोर बे बिथांमोना बे मोननांगौ रांखौ मोनबायना मोनाखै नोंथांमोनाबो निस्सय कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहर अब्लानो जों बुजिगोन जे मोनदोंना मोनाखै दाथ' सरकारा बुंनाय बायदिब्ला 8 मास सिगाङावनो होनायनि खोथा बुंदोंमोन दा बै भिडिअखौ आं ओरैनो लाना फैफिनाखै नोंथांमोना निस्सय बुजि मोनदों बे भिडिअखौ आं नोंथांमोनखौ गोसोखांहोफिननो थाखायसो बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों सिमा अरनाय एबा गामि सुसुनाय बाथ्राया मोजांनि बाथ्रा मानोना जोंनो बड'लेण्डनि जायगायाव बिटिआरखौ लाबोबाय जेला जोंनो गामि आरो
सिमा एरनाय बा एरियाखौ एरनाय जोंनो बेखौ नांखागोन निस्सय मानोना जोङो बे बड'लेण्डखौ मोनाखैब्लाबो जों बिटिआरखौनो बड'लेण्डजों समान जोङो गुवार खालामनांगोन बा मोन्थायखौ जोङो मोननांगोन नाथाय दिनैनि गेजेराव बिसोर मानि खारनाव जोंहा दिनै बिटिआरखौ लाबोनायनि उनावबो गामि सोसननायफ्रा दासिमबो मानो फुरा जायाखै आरो जेरैबायदि जोङो सिमाखौ बारायदों बे थिगानो नाथाय थाखानाय सिमाखौ फुसेबनानै मानो गुबुनथिं सिमा बारायदों थाखानाय सिमाखौ थानो हो आरो गोदान बारायनांगौआ बारायलां बेबायदिसो मावनांगौमोन नाथाय नोंथांमोना दिनै थाखानाय सिमाखौनो दानख'नानैसो गोदान सिमा सोगासिनो दङ बा फुवारगासिनो दङ बे बाथ्राया जोंहा माने बिटिआरआ थाखानाय बिटिआरानो माने खमायलांनायनि लामायावसो फैगासिनो दङ जों बेखौसो नुहुरदों दा बेखायनो हायोब्ला थाखानाय सिमाखौ थाहोनानै गोदान सिमा बारायनायखौसो जोङो सानहरनांगौ बा मिजिंथिहरनांगौ भारत सरकार आसाम सरकारजों नोंथाङा रायज्लायनानै थाबैनो बे बाथ्राखौ क्लियार खालामनानै हो आरो बाथ्राखौल' नङा माने खामानिखौ क्लियार मावनानै हो मानो होनोबा गोबां एक्स एनडिबिनि मानसिफ्रानो गोबां एक्स ग्रेसियानि मोननो गोनां रां मोननांगौ थानायफ्रा दिनैसिम नोंथांनि सायाव आसा खालामगासिनो दङ आरो जायफोरा मोनदोंबा मोनदोंसै आरो मोनाखैबा जायफोर बिथांमोना मोनाखै बिथांमोना प्रमद बर' बिथांजों मोजाङै सावरायनानै लानानै खामानिखौ माबायदि मावनांगौ बेखौ आवगायलांदो बा आग बारायलांदो दिनैनि गेजेराव बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ जानानै थांखांनाय बाथ्राफोरखौ रायखांबाय थानानै जेबो फायदा गैया आं बेखौसो नुहुरो मानोना हाग्रामा महिलारिया बै समाव रायजो राजानि अननायखौ बुजियाखैमोन रायजो राजाया गावखौ माबायदि अनदोंमोन बा पाब्लिकफ्रा गावजों माबायदि सापर्ट खालामदोंमोन बे बिथिंनि गेजेरजों बिथाङा बुजियैनि खारनाव दिनै फैनानै थांनाय इलेक्सनाव जेननानै थानो गोनां जादों बिथाङा थिग बिदिनो नोंथाङाबो जाहाथे फैबाय थानाय इलेक्सनाव गोलैनानै थानाङै बायदि जाहाथे रायजो राजानि साननाय हनाय बा लुबैनायफोरखौ सुफुंनानै हरोबा जायफोर बिथांमोना मोननांगौ दङ बै बिथांमोननि मोन्थायखौ हरोब्ला बा रायजोनि जेंनाफोरखौ सुस्रांनानै होयोब्ला रायजोनि समस्याखौ फोजोबना होयोब्ला नोंथाङा अरायसम रायजोजोंनो थाफाबाय थानो मोनगोन आरो अरायसम रायजोआ नोंथांजों लोगो जाबाय थागोन फैदो जों दानिया बिदिब्ला नेक्स्ट भिडिअखौ नायनानै लादिनि आरो नायनानै बुजिना लादिनि फैबाय थानाय इलेक्सननि थाखाय बिथांमोना दोहौ नांगासिनो दङ बिथाङानो जाहैबाय बिपिएफ दोलोनि सासे मेलेमजिबि सुबुं बे बिथाङा प्रमद बिथांमोननि सायाव बा इउपिपिएल हान्जानि सायाव अर्थात रनजित बसुमतारी बिथांनि सायाव मा खोथा बुंदों बेखौबो जों नायनानै लादिनि दिनै मोनसे प्रश्न खालामगोन जे बिथां रनजित बसुमतारीया बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मा गोदान एरेन्जमेन्ट लाबोदों भारत संबिजितनि बबे कनस्टिटिउसननि बबे प्रभिजननि दारै बबे सिडिउलाव बबे आर्टिकेलनि दारै बिथांमोनहा बिटिआर सुक्तिखौ खालामामोन बेनि गेजेरजों मा प्रभिजन दिनै बिटिसि ओनसोलाव बिथांमोनहा जोंनो लाबोनो हाखै बेनि बादै दिनै जायफ्रा नै दाख्लै 2020 सननि 27 फेब्रुवारियाव सुक्ति खालामदों बिथांमोन खालामनाय एकर्डआथ' जिर' एकर्ड जों जे 6 शेड्युल एकर्डखौ खालामदों बेखौ नाम सोलायनानैल'सो खालामदों 6 शेड्युल प्रभिजन इज अलरेडि अन दि ग्राउन्ड बिथांमोनहा दिनै बेखौ सिखार जानांगोन 6 शेड्युल प्रभिजना अलरेडि जोंनि हायाव दंखायो मावगासिनो दं जागासिनो दं बं गसंगासिनो दं बिथांमोनहा गोदान शेड्युल देखायलायसाय गोदान प्रभिजन गोदान आर्टिकेलाव गोदान सुक्ति खालामनाय देखायलायसाय बिथांमोनहा देखायनो हायोबा मोजांमोन जुदि इउनियन टेरिटरि बिथांमोनहा देखायनो हायोबा मोजांमोन जुदि माने 244A आर्टिकेलनि दारैहाय बे ओनसोलखौ दानो हायोबा बे ओनसोलाव बेखौ लाबोनो हायोमोनबा सुक्तिनि गेजेरजों जों बिथांमोनखौ मानिगौमोन येस दे आर दि ग्रेटेस्ट लिडार अफ दि बड' मुभमेन्ट जों मानिगौमोन खिन्थु बिथांमोनहा दिनैहाय हाग्रामा महिलारिया लाबोखानाय 6 शेड्युल बे माने बिटिएडि नामखौ सोलायनानैल' बिटिआर बानायबाय होमबा दिनैनि दिनाव ग्रेटेस्ट मुभमेन्ट लिडारा बर'फोरनि माने गेजेराव सोर आइदार रनजित और हाग्रामा महिलारि बेखौ रायजो राजा मिथियै खोथा नङा दिनैनि दिनाव महिलारिया दा बे बिटिआर सुक्ति खालामग्राफोरनि बेसेबांबा गोजौसिनाव थानाय सासे लिडार आरो बेबायदि लिडारखौ बेबायदि भाषाजों समाल'सना खालामनाया लासिंसिं बाथ्रा जाथिनि थाखाय लासिंसिं बाथ्रा बे भाषाखौ माने एसे कन्ट्रल खालामनानै सालाय हमथानानै बुंनाया बा बुंनो सोलोंनाया मोजां दासिम बिथांमोनहा बिजनेसखौ सिन्थाखौनो खालामाखै खिन्थु थाबै सिन्था खालामनाया दरकार जोबथारनायाव नोंथांमोना बिथांनि बुंनाय भिडिअखौबो नुबाय बा खोनाबाय बुजिबाय निश्चय जोबजासिम नायनानै नङा होमबा दा बिथाङा बुंदों थारमाने बिथांमोननि बिटिआर एकर्ड खालामनानै लाबोनायाथ' जिर'सो होननानै बुंदों नाथाय बेफोरबायदि बांद्राय एथ'ग्राब इनसाल्ट खालामद्रायनो नाङा मानो होनोबा बिटिआरानो जा बिटिसिआनो जा जोंहा बुंनो थाङोब्ला मोननैबो जिर' आरो बुंनो थाङोब्ला मोननैबो जिर' नङा होमबा जोङो दा जिखि रायजो लानानै फैया मानो जोङो बे रायजोखौ नांगौ अर्थात मेन जोंनि थांखिया जाहैदों बड'लेण्डसोमोन नोंथांमोना बिटिसि लाबोबाबो जोंहा गोजोननाय गैखाया नोंथांमोना बिएसि लाबोबाबो जोंहा गोजोननाय गैखाया नोंथांमोना दिनै बिटिआर लाबोदोंबाबो जोंहा गोजोननाय गैया थेवब्लाबो नोंथांमोना लाबोथारबाय जेब्ला जों माथो खालामबावनो बे नोंथांमोननि लाबोनायजोंनो जोङो दान्दिसे सम गोजोननायखौ लाथ'नांसिगोन बा फ्रिदम जिरायनायखौ जों लाथ'नो गोनां जाबाय थिग बिदिनो नोंथांमोना बांद्राय इनसाल्ट खालामलायालासिनो फैबाय थानाय बाराव जों माबोरैहाय बा मा हंग्रामनि गेजेरजों बा
मा आन्दालननि गेजेरजों जोङो बै जोंनि मेन बड'लेण्डखौ मोनगोन जोङो बेखौसो सिन्था खालामलायनानै जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जोङो खौसे जानानै आगान सुरलांनो नाजानांगौ दानि जुगाव जोङो आथिखालाव बेफोरबायदि गावजों गाव सोंखारिलायबाय थायोबा बा नासयलायबाय थायोबा जोंहा मालाबाबो जोंनि मेन गुबै थांखियाव सहैनाय नङा आं बेखौसो आसा खालामदों आरो जाय हक बे रनजित बसुमतारीमोनखौ बा प्रमद बर' सारमोनखौ बा अर्थात इउपिपिएलनि हाग्रामा महिलारिमोनखौ बेफोरबायदि सोंखारिलायबाय थानानै जेबो लाब गैया नोंथांमोना जिखि बुङा मानो नोंथांमोना राजनितिकनि थाखायसो बा पलिटिकेलनि थाखायसो बा गाव गावनि लाबा लाबनि थाखायसो नोंथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ बुंबाय थादों मानोना नोंथांमोना फंसे फंनै स्पेस होयोबानो नोंथांमोना गोबां रां दङ बिनि खारनाव नोंथांमोना बेफोरबायदि गिदिर गिदिर स्पेसफोरखौ बा लेक्सारफोरखौ होबाय थायो जों निस्सय बुजिनानै मोनदों मानो होनबा दिनैनि दिनाव नोंथांमोना बेफोरबायदि बुंलायाबानो नोंथांमोननि रायजो राजाखौ मोनगोना आसा खम बे बिथिंखौ लानानै नोंथांमोना दिनै गिदिर गिदिर बेफोरबायदि माने नङै खोथाखौबो नंगौ बायदि नोंथांमोना लेक्सारखौ होनो गोनां जायो जिखियानो जाया मानो इउपिपिएलआनो जा बा बिपिएफआनो जा नोंथांमोना बेफोरबायदि गावजों गाव सोंखारलायनायनिफ्राय गोजानाव थालायदो आरो ज' जानानै खौसे जानानै मा संसारनि थाखाय बोरै गोजोन लाबोनो हागोन बिनि थाखाय जोङो आगान सुरनानै थाखानाय एक्स एनडिपिफोरनि थाखाय बिथांमोननि थाखाय बोरै खामानि मावोब्ला बिथांमोननि गोसोआ गोजोनगोन आरो थैनाय सुबुंफोरनि न'खरनि सुबुंफ्रा मा होयोब्ला गोजोनगोन बेखौ जों सिन्था सरसा खालामहरदो आरो लोगोसे जायफोर बिथांमोना दिनैसिमबो हाथियार लानानै सोमावसारनायनि गेजेरजों जेलाव थानो गोनां जादों बै बिथांमोनहा दासिमबो जेलावनो दङ आरो बै बिथांमोनखौ जोङो जेलनिफ्राय माबोरैबा दिरुननो हागोन बा जेलनिफ्राय जोङो बोरैबा बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो हागोन दाउफोरबायदि बिथांमोनखौ बिरहोनो हागोन बिमा बिफा बिदा फंबाय गासै संसारजों बर' समाजजों बोरै मोखां नुलायफिनगोन बिनि फारसेसो जोङो बिथांमोननि थाखाय सिन्था खालामनांगौ आरो बिथांमोननि थाखाय जों अराय सम आखाइ खबजबै आर'ज खालामनांगौ जे बिथांमोना सानसे नङा सानसे निस्सय जेलनिफ्राय रेहाय जाबोयो आरो बे केसनिफ्राय बिथांमोना उदां जायो बेजों लोगोसे जोंनि बे भारत सरकार आसाम सरकार आरो लोगोसे बिटिआर सरकारफ्रा बैफोरबायदि बिथांमोननि थाखाय अराय सम खामानि मावलाङो जों बेखौनो खर' गंग्लायै आर'ज गाबहरनानै दिनैनि भिडिअखौ आङो एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय जय हिन्द बर' हारिनि